जोङो बायनट गारि मोनैनि गुवाहाटियाव थांनो नागिरनाया गाज्रियाव थांसिगोन दे फैलानायनो बारैला ओरैहाय मादै दं बानजाय फाग्लि दङ आरो गिदिर गिदिर सासे नै भारानि खालि फुजानि मालाय एडभान्स साजायजोब्बाय फोरमायना फोरमायना मा गैया गुवाहाटियाव थांनाया फेलें जानानै गाबोन थांनोसै दिनैहाय मेलासो नायनोसै जों ओरैहायबो दं लोगो बानजाय रानि महारानि नै दा ओंखारफिनबाय थालि गोजानो थालि गोजा फैदो थाबाय फैदो बङाइगाव थांगासिनो गाखोबाय नै दा गुवाहाटियाव थांगोन दिनैहाय जों नै बङाइगाव थांगासिनो नै बङाइगाव फैदों गोजौथार गाखोनो हाया निउ बङाइगावआव फैदों जों नै दा गिदिरथार मा लोगोफोर Cara hai deh tuh masih bentar. Aku mana itu? Aku dah ini aku tu. Aku mana itu? Cara mana? Mana? Yang goreng doang. Ya, betul. Iya, siapa kuring gitu lah. Dua kali mana? Bisa. Kenapa? Sangat jauh.
बिसोरो मानसि बुरजानिनो Ang order lain aku nudeng. Order lain sama sama aku nudeng. Kau istilah apa? Sama ha? Sama zoom lâu kaya. Zoom lâu kaya. Kazengaw फैलायबाय दहाय बिजनियाव बेरायहैबाय दाना काजोलगाव थांबाय दाना काजोलगाव फैबाय जोंहा ओरैहाय बेरायनो फैलायबाय काजोलगावजों दाना काजोलगाव बेरायनो फैलायबाय दहाय बिजनियाव बेरायदोंमोन दा काजोलगाव बेरायनो फैबाय लोगोफोर berubah colorful na bisa ada strike sana saya mesti lollipop làm vừa hai mà làm á nụ làm lên thì lấy mày đây nè đây nè mari mari plus laga sao vậy để kịp xe Mas sudah sudah Video saya video. video Mana mi kun kunan wang kamu kang kuna. Bye. angka baik ini ada segun sama ini Tahu kan? Kita